ओमफ्राय लोगोफोर पानिपुरि लाना फैखाबाय आं माने जाबाय थानो आरोना भिडिअ बानायै बानायै न'आवनो सावदों आङो दासो नै पुरा सफ्लंनानै लाबोखाबाय आरोना जानो मोजां जानाय बायदि दासो सावदोंमोन आं गोलोमफ्रुजोब्बाय नालाय आयौ ना फेन होबा आवाजखौ मोजांसो खोनानाय नङा नामाथाय माथोखौ खोनागोन ना खोनाया मोजाङै गरमथार पानिपुरि एवबाय ओमफ्राय पुरा न'नि खामानि मावखांजोब्बाय आरोना ओंखामखौथ' दहायनो जाखांदो सानजौफुनिखौ दिन थाबनो जादो होमबाबो आं माने दिनैहाय भिडिअ बानायाखैमोन आरोना मैयाबो बानायाखै बिराद गरम ओमफ्राय आरो बिदिनो गाबोन बानायगोन र' दिनै बानायगोन र' होनना थानायावनो साननैयानो जाबाय आरोना ओमफ्राय नै दिनै आङो नोंथांमोननि कमेन्टखौ मोननानै माने सिगाङावनो हरखानायमोन आरोना जेन'बा आं इन्ट्र'खौनो होआसै नालाय डाइरेक्ट खोन्थाखाबाय होग्रोनोसै आं होमबा भिडिअखौनो जागायबाय होग्रोनोसैनो हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो बेनो आरोना आं नोंथांमोना मिथिखाबाय आरोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै दिनैनि भिडिअआ मा बुहुदानो माने होनहरदोंमोन आरोना गिफ्ट आनबक्सिं खालाम आब' होननानै माने आंनि स्पेसियेल डेआव आं मा गिफ्ट मोन्दोंमोन बा जोंहानि न'खरनि मानसिफोरा आंनो मा गिफ्ट होदोंमोन बेफोरखौ माने शेयार खालाम गिफ्ट आनबक्सिं भिडिअ खालाम होनना माब्लाबानो बुंदोंमोन आरोना आंनि स्पेसियेल डेआथ' जेन'बा मार्चआवनोमोन दाथ' नै मेआ जुनानो जालायलायबाय ओमफ्राय आं बानायाखैमोन आरोना ओमफ्राय आरो दाथ' नै माखौबा आं गानजोब्बायानो ओमफ्राय दा होमबाबो आंनि माने ओरैबायदि आं मोजां मोननानै अननायजों लाखिनानै दोनगासिनो आरोना आंनि हाजबेन्ड होनाय गिफ्ट आं बेखौ दिनैसिमबो माने खेवनानै ओरैनो नायोल' खिन्थु खुलाहाय दोनाखै आरोना पेकिं खालामना जेरैहाय आंनो आंनि स्पेसियेल डेआव आंनि स्पेसियेल सानखालि आंनो होदोंमोन हाजबेन्डआ आंनि बार्थडे दिना होदोंमोन मार्चनि 17 तारिखै जेरै होदों एरैनो आं दासिमबो मोजाङै अननानै एकदमबारे मोजाङै दोनगासिनो आरोना खुलिबाबो नायबाय खुलिबाय आरो बे पेकेटावनो सोनानै दोनफिनबाय बिदि आरोना स' नोंथांमोनजों आं दिनैहाय आंनि बार्थडेनि गिफ्टखौ माने मोननैसोल' आरोना गोबां नङा माने माखासेखौ आं गानखाबाय इउज खालामबाय बेफोरखौ आरो मा खिथिबावनो नङा होमबा स' आं जिखौ इउज खालामाखै ओरैनो मोननैसोल' बेखौ आङो नोंथांमोननो देखायगोन आरोना पानिपुरिखौ मोनसे जाना लाग्रोनोसै पानिपुरिया मा जोंनाखौ दुगुदों नामा बिदि पानिपुरि जायोना जों फैनाङा केमेराया मावगोन मा नांगौ नोंनो फेन नांगौ फेन इथिं जानो होमबा मालाबानो लामना दोननायमोन इयो पानिपुरि पेकेटआ आं दिनै जानो लुगैनानै सावब्रबबाय आरोना र' लोगोफोर आं पानिपुरिखौ जाग्रोनि र' आं खुलिगोन र' माबा ख्रिं नायग्रोनि दङ बेयाव दिनै होनो सोनाङा गांनाङा थांबाय हाजबेन्डआ दसेल' ओरैनो मा भिडिअ बानायदो होनना नायफैबाय ओमफ्राय आङो नोंथांमोननो फार्स्टआवनो खिथिगोन आंनि हाजबेन्डआ आंनो बार्थडेआव मा गिफ्ट होदोंमोन ओमफ्राय आं बिराद हेपि जादों आरोना बे गिफ्टखौ मोननायनि उनाव आं बिदि गिफ्ट होफैगोन होनना सानाखैमोन बांसिनानो आंनो हाजबेन्डआ दिनैसिम माने बार्थडे हाबा जानायनिफ्राय बार्थडे जानायाव माने हाबा जानायनिफ्राय माने जैता बार्थडे फैदों माने जैबार आंनि बार्थडे फैदों बेयाव माने आंनो बांसिन हाजबेन्डआ गाननाय जोमनाय होदों आरोना दख'ना बा माबा मोनसे बिदिनो गाननाय जोमनाय आरोना देखायनोसै आङो खुलिनो आङो बे गिफ्टखौ होदों आरोना हाजबेन्डआ आंनो बार्थडेआव माने गाननाय जोमनायल' होयो बांसिनानो खिन्थु बेबायदि
होफेराखैमोन आरो जेनेबा साजायनानै दोननाय बिदि होफेराखैमोन आरो ना ओमफ्राय बेनो फार्स्ट होदों बेनो फार्स्ट टाइम आरो ना बांसिन दख'नाफोर बिदिनो गाननाय माबा मोनसे बिदि होयो आरो ना ओमफ्राय बिदि साजायनानै दोननाय बुस्थु होफेराखैमोन ओमफ्राय बेनो फार्स्ट आरो ना आरो बिराद गोजोननाय मोन्दों आं नायबाय थायो आरो ना ओमफ्राय खिन्थु आङो जोंहानि न' लुबाय थानाया न' गोदाना जाबाथाय आरामनो साजायगोन आरो ना बेयाव ओमफ्राय दा आङो बिखौ पेकेटावनो आंनो हासबेन्डआ बार्थडे दिना जेरै होदोंमोन बे पेकेटावनो दोनफिनबाय थायो आरो ना आङो नोंथांमोनजों आं दिनैसो शेयार खालामनो मोनबाय आरो ना आंनि एकदम स्पेसियेल गिफ्ट बियो एकदमबारे सबसे माने गिफ्टआथ' गासिनाबो स्पेसियेलानो जायो थेवबाबो हासबेन्डनि होनाया माने एसे होनाया एसे बेलेग जायो आरो ना जेनेबा आंगोनिसायबो आंगो जायो मोजां नुदों ना नोंथांमोनहा नायलाय ओरै दोनबाथाय जि मोजां नुयो नै मोजां ना लोगोफोर न' गोदानाव साजायहैनोसै आं उनावहाय जाबाथाय ओमफ्राय बेजों लोगोसेनो माने बेखौथ' बार्थडे दिना होदों ओमफ्राय बार्थडेनि मास मोननै ना मास मोनसेसो आगोलाव आंनो नैबेखौ होदों आरो ना आं माने बिराद माने लानो सानगासिनो दंमोन आरो ना गोसोजों आंनो हासबेन्डआ बार्थडेनि मास मोनसे ना मास मोननै आङो इमान माने सियर नङा आरो ना गोसोआव गैथारला आमुक दिना होदोंमोन होननानै जायखिजाया बार्थडेनि सिगांनो होनाय आरो ना बे गिफ्टआ आंनो बार्थडेनि थाखायनो होदोंमोन बियो आं नोंनो बार्थडेयाव जेबो होला बेखौनो होबाय होननानै ओमफ्राय बिराद हेपि जादों आरो ना आङो बे दिनखालिबो आङो बिराद फसायना दंखायोमोन ओमफ्राय आं गाननो गोसो जायोमोन आरो ना ओमफ्राय हासबेन्डआ होफैदों आंनो थेंक इउ बेनि थाखाय बिराद मोजांखा आं बिदि ब्लेक कालारनिखौनो फसायो दाखालि फंबायनिबो मेट्रिक पास जानायनि बेबायदिनो गंसे हरदों आरो आङो जोंहा लिना आगैनि फंबाया मेट्रिक नोंथांमोननोथ' आं भिडिअ खालामना देखायखादों ना भिडिअ खालामदोंमोन ना आङो बे दिनखालि ओमफ्राय पास जानानै आङो नै दाखालि बावै थांदोंमोन आरो ना बेयावसो होबाय आरो ना ओमफ्राय भिडिअ देखायनाय जायासै गासिबखौबो भिडिअ लाबाय थानो हायाना आरो लानाय जायासै आरो जायखिजाया ओमफ्राय बेबायदि गंसे होदों आङो बिराद हेपि ओमफ्राय जोंहा आगैया लिना फंबाय आगै भिडिअआव नोंथांमोना माबेयावबा नुखादों बैसागोआव फट'शुटखौबो बे लिना आगैनि फंबायानो खालामदों आरो ना जोंखौ ओमफ्राय एबार मेट्रिक पास जाबाय ओमफ्रायो आरो दङ ख्रिं ख्रिं होननाया बेनो लिना आगै होनाया लिना आगैया होनाय गिफ्ट बियो बार्थडे दिना खिन्थु आङो बेखौ खनसे गानबाय आरो ना खोमानि सनाखौ नै लिना आगैया होदोंमोन बार्थडे दिना आं बिदि खोमानि सना फिसा फिसा होबा जि मोजां मोनो खम दामनियानो जा दामिनियानो जा आं खोमानि सना गिफ्ट मोनबाथाय बिराद हेपि जालायो आरोना नै र' आं गानखांबाय बेखौ खनसे ओमफ्राय सोना दोनफिनदों आङो जेरै होदोंमोन लिना आगैया बिदिनो सोना दोनफिनदों आङो मोजां ना लोगोफोर ओमफ्राय नै इखोजों होदों आरोना बे मोननैखोजों आगै लिनाया होनाय कफि काप कफियानो जा लाल सायानो जा बांसिनथ' लाल सासो मोजां मोनखायो नालाय लिना आगैया होनाय भिडिअखौथ' सानफ्रामबो नायखायो लिना आगैया आं मिथिखायो आंनि भिडिअ थांबानो माने लोगो लोगो नायखायो स' थेंक इउ लिना नै इखौ सोर होदोंमोन इखौ गोसोआव गैला आङो खिन्थु इखौ आङो खनसेल' खुलिना नायदो पेकेटावनो दोनदो आरोना ओमफ्राय माखासेखौ साहा लोंबाय कफि लोंबाय बाहायजाबाय मोजाङानो बेबो सोर होदोंमोन आं इखौ गोसोआव गैला दे खिन्थु जायखिजाया भिडिअखौ नायदोंबा थेंक इउ गानखांनायबाबो नोंथांमोननो देखायबाय आरो नैबेबो नोंथांमोना आंखौ आसान गुफुर गाना गोजा गाना होननानै सोरबा होनो आरोना खिन्थु आङो गानो सम लानानै ओमफ्राय नै बे आसान गुफुरा नोंथांमोना मिथिगोन आं जायखौ आगै मुथु होननानै जिथिया जोंनि बे सालबारि कलेजाव फरायोमोन ना बे आगैया होमबाथाय भिडिअ नुबाय थायोमोन आरोना नोंथांमोना बेयावनो थायोमोन जिहेतु सालबारियावनो ओमफ्राय दायो बे डिग्री कमप्लिट खालामबाय नालाय दा बेलेग मोनसे माबा फरायगासिनो लाइन फरायगासिनो बिनि थाखायनो बेयाव गैला गुवाहाटीयाव थांबाय आरोना गुवाहाटीयाव न'आव थाहैबाय न'निफ्रायनो दा थाङो ओमफ्रायो बेखौ माने बे आगैनि बिमाया होदों आरोना ओरैनोथ' नामा सनजय ओमफ्राय ओरैनो मुथुथु नालाय मानसिया आं मुथु होनोमोन आरोना मालाबा बे मुथु बिमाया होनाय आरोना आंनि बार्थडेयाव आसान गुफुर आं मानो
मबाइलाव माने इमान मोजां नुवाखै आं मिथिला आरोना आं लाइटबो होआखै माने बोरैबा नुनायखाय बेल' नङा आसाना आरो दंबावोमोन नैखौथ' आं गानबायानो दं नै बेबो मटु बिमायानो होनाय बिराद मोजांखा ओमफ्राय नैबो आरो दंबावोमोन आं नागिरना मोनासै गानबाय थायोना आं सोलाय सोलाय मटु बिमाया होनाय जोंहा मादैया होनाय आरोना आंनिनो असे बिमादै थेंक इउ भिडिअखौथ' नायखायो बेखिनियानो ओमफ्राय गाननाय जोमनाय दं आं बेफोरखौ देखायलायला आरोना मानो होनबा गानखांबाय नैबेखौबोथ' गानबायमोनानो आङो होमबाबो नोंथांमोननो देखायबाय आरोना ओमफ्राय माखासे गिफ्टखौ गानबाय मायाबा एसे बोरैबाबो जालांलायलांबाय आरोना गोबावबो जाबाय नालाय बार्थडेआ 2 माह जाबाय खोमा मार्चआवनोमोन ना दाथ' नै जुन दायो गोबावानो जाबाय माखौबा गानबाय आङो ड्रेसफोरखौ ओमफ्राय बेखिनियानोमोन ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना आङो जेबो भिडिअ बानायनाय गैखायामोन नालाय स' नोंथांमोना बोरै मोनखो भिडिअखौ नायनानै कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा स' आं बिराद गोबावनिफ्राय बानाय होनबाय थानाय भिडिअखौनो दिनैसो बानायनो मोनबाय आरोना माने दिनैसो आं गोसोखांबाय जेबो भिडिअ बानायखानाय गैयामोन नालाय मैयाबो भिडिअ होनाय जायासै दाखालिबो होनाय जायासै ओंखायनो आङो बेखौनो नोंथांमोननिसिम लाबोनाय जाबाय आरोना बे गिफ्टखौथ' आं ओरैबायदि मोजाङै लाखिगोन एकदम स्पेसियल आरोना बे सबसे आंनि थाखाय आरोना सबसे स्पेसियल गासिबनियाबो स्पेसियल आंनि हासबेन्डआ होनाया बांसिन स्पेसियल आरोना आं सानाखैमोन आरो इखौ इदि गिफ्ट होगोन होननानै आं माबा मोनसे गाननाय जोमनाय होगोन होनना सानदोंमोन थेंक इउ सना आंनि खोनादोंआनो खोमा आजादिबा आजायाव दंना गैया न'आव ए खोनादों ओरैनोबाबो बे भिडिअखौ नायखागोन ना आंनिखौ नायखायो स' बेखिनियानो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्रायो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो नाजागोन नोंथांमोनखौ दिनैहाय आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय आरो मोनसे खोथा आंनि हासबेन्ड होनाय गिफ्टखौ नोंथांमोना पसन्द जादोंना जायाखै बेखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो बावथारनाङा दे लोगोफोर नेनानै थागोन आङो कमेन्टखौ नायनो बाय